Hello everyone, welcome back to my YouTube channel. Ang YouTube channel nontonखौ गासैखौबो बरायबाय नोंथांमोनाथ' थाम्बनेलाव नायना मिथिखाबाय जोङो अबाव थांनो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि लोगो जोङो राङापारायाव दोनहैनो नागिरदों आरोना हिन्जाव गोदान नै जोंना बेग लाग्राया नै लोगोफोरा जोंना बिराद राङापारायाव थांनो नागिरदों बिराद बुरजा माने जोंनिया गासै 20 जनसो थांगोन जागोन आरो 20 जनसो ओइ खर'थिंया थाहैनोसै नै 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 सुइटार गाननो नागिरदों गोजांदों जोंखौ दोनफैग्राया ओंखाय आङो सुइटारखौनो गाननो नागिरदों नै बिथिंजा माबा जोंनि केमेरामेना जोंनि मोजां सुखाना लाना फैयो नोंबो थाफैयो नै लोगोफोर जोंना ट्रेन मोनफैबाय ट्रेन मोनफैबाय नै जोंना खारदो ओरै फै ओइ फै खालि सिगाङावसो खालि दोनफैग्राफ्रा जोंना नै टाटा लादो बाय जोंहा ट्रेनाव गाखोबाय उल्था गाखोनो हायो नोंसोरो आं गाखोनो हाया बिदि उल्थाया बिदि उल्था लोगोफोर जोंहा मिक्सार जालायनोसै नै बेखौ खथम खालामजोब्बाय बादामखौ ओमफ्राय दा मिक्सारखौ जालायनोसै गोथावनो बाबा नै जोंना बैग्रिया इखौनो बायबलायदोसो लोगोफोर जोङो ओरैबायदि गोथांखौनो बेफोरखौ जोङो गामियाव बैग्रि लायोबाथाय जोङो बेफोरखौ जोगारनानैसो फैयो नाथाय जोङो मा होनो आरो ट्रेन गाखोबाथाय लुगैखायोना जा नुयो बेखौनो बेनि थाखायनो बे गोथांबाबो जासिगोन आरोना नै बानलु दुन्दियाखौबो ओरै गांलाब दा जों इखौ कमप्लिट खालामसै लोगोफोर नायलांबाय था नोंसोरो नै जाग्राफोरा बिथिंजाबो नै सानैया आंनि खोनाया गाइस उन्दुजोब्बाय बयबो आंल' उन्दुवाखै आरोना बयबो उन्दुजोब्बाय आंबो उन्दुनो ओंखारबाय होमबाबो उन्दुआ आरो मोनहैजासिम बिदिनो थागोन रावबो गैया खालि गोजा नै बिथिंजाय जोंनि पार्टि दं ओमफ्राय नै बिथिंजाबो दं आरोना बिथिंजा बेलेग गारदो थांनोसै मोनफैबाय जाबाय बिसोरो मालाय मिथिखागोन इयो र' ओरै ओंखारलांबा माबागोन नै रेडि जाजोब्बाय जोंहा पपकर्न जागासिनो सासेया पपकर्न जासुला गाइस जोंना राङापाराया मोनफैबाय राङापारा जायगाया एबार ओंखारसिगोन आरोना जोंना खालि जाजोबखाबाय माने गासैबो जोंनि नैबे मोनसे दाबानिया माने सब खालि जाखाजोबसिगोन आरोना जोङो जाखिनि फैदों बेयो ओंखारबानो नै मोनफैसिगोन जोंना 11टायाव मोनफैगोन होनदोंमोन ट्रेन स्टेसनाव दा 11टानि सिगां मोनफैसिगोन आरोना नोंथांमोना नायलांबाय था मोनफैबाय
लोगोफोर आङो माने पुरा भिडिअ लानो हादियासै आरोना हिन्जाव गोदानखौ जोङो दोनफैबाय दोनफैनायनिबो जोङो भिडिअ लानो हादियासै मानोना मोनाबायबो नालाय एसे बरिंबो मोनबाय भिडिअ लानोबो बेनि थाखायनो जोङो आङो माने भिडिअ लानाय जादियासै आरोना डाइरेक्ट जोङो हिन्जाव गोदान दोनखांनानै फैफिननानै ओमफ्राय ट्रेन स्टेसन हमफिनलायबाय आरोना लोगोफोर नायलांबाय फुङाव जायगा नायनो लुगैदोंमोन नाथाय नायनो मोनदियासै हिन्जाव गोदान दोनहैबाथ' हर थानो मोना नालाय लोगोफोर नै जोंहा फैफिनलायबाय एबार न'आव थांसिगोन माने ओमफ्राय दा जोङो दोनबायबो ओमफ्राय दा ओंखाम जाखां लोंखां दा फैफिनलायबाय आरोना नै हिन्जाव गोदान बायदि जाबाय माथोलाय लोगोफोर राङापारा बिराद गिदिर टाउन स्टेसन ओरैबायदि गिदिर स्टेसन नै गुवार एखे गुवार फार्स्ट टाइम फैखाबाय माने होमबा बेरायनो मोनदियासै आरोना जोङो दा 5:30नि ट्रेनजों थांसिगोन आरोना 5:30 नामा बेसे टाइमाव फैयो मोनथिया जायखिजाया 5:30 बा 5:00नि ट्रेन थांसिगोन आरोना दा जोङो 3थायावनो फैनानै थाफैखाबाय आरोना लोगोफोरा बेयाव दङ आंना खै नाम्बाराव जोङो उन्दुनो ओंखारगानायनि नारें सालायलायनानै जाबाय नै दा जाबाय फुंनि 4टा जाबाय नै टिकेट दानखाबाय ट्रेन टिकेट ओमफ्राय नै बिथिया नारें जागासिनो बयबो जादों आरोना उन्दुनो ओंखारगानायनि जोङो दा थांसिगोन ओमफ्राय बिथिंजायबो ओमफ्राय बिथिंजायबो नेगासिनो जोङो ट्रेन नेगासिनो बिराद गोबाव दंबावो ट्रेन फैनो थाखाय 1.5 घन्टानि बारा दं आरोना दसे उन्दुनोसै बेयाव ओरैबायदि थान्दा ओरैबायदि बार गुसु फैगासिनो थेवबाबो नेनांसिगोन आरो नैबे बैग्रिखौ जानोसै आङो न'आव फैग्राफोर दासो मोनफैबाय न'आव ओमफ्राय मोनफैनानै दा ओंखाम बिराद उखैबाय मानोना जों फुङाव ओंखामजों जानाय जायाखै नालाय दा ओंखाम जासिगोन जानानै ओमफ्राय उन्दुसिगोन आरोना बिराद उन्दुनो ओंखारबाय माने नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनबायबा लाइक शेयार साबस्क्राइब आरो कमेन्ट हरना दाबाव लोगोसे बेल आइकनखौ थुना दाबाव बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन लोगोफोर